हेल' गाइस हाग्रा दानदोंलै हाग्रायानो फाग्लाफोर बायदि जाबायमोन नै आयु हाग्रा दाननाया नुबाय माबायदि दानदों देनजारलै मिथिबाय बिराद मावथि नै हाग्राया माबायदि नै हाग्राया गिलु बालु नै जोंना फार्म हाउसआव हैग्राया नै बेजों आंसो होगासिनो जाला मेंजोब्बाय थाबायनानै बांद्राय मेंखायो मावनांगौबाथाय सेसखा फाग्ला बिदिखि जायोलै हाग्राया गिलु बालु नै बेखौ दानजोब्बाय होत्स नै टावारसो दंलाबायो आं हाला मेंबाय ओमफ्राय नै ओरैबो दंबावोसो बिथिंखौ दानाखै टार्जन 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 ओ माय टार्जन हायदे लामा बानायलायनांगौसोलै लामा फैगौबाय हरैमोन लामा बानाय फैबाय थाबायनानै मेंखाबाय हायदे बे गोदान बेफोर गोदान जोब